हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो फिन खनसे बराय हरबावनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दायो आङो आंनि ससेखिनि ओरैनो थानायावनो दसे सम ओरैनो ससे नोंथांमोननि गेजेरावहाय ब्लग लाबोनो सानदों। नायलांदो लोगोफोर। न' फिसा लुदोंमोन ना, बेयाव फुटिं दानगासिनो दं दायो नै गोजौआव। ओइ बाबुमोन मावगासिनो दंना, बिसिना हरब्रा ओरै नायथारा। डाबल होगोन बिसोरो दायो सिंगेल माबागासिनो दङ। बेखौ होखांबाय नै बारान्दा, बेखौ होनो मोनथ'वाखै, दायो होगोन बिसोरो। ओरैहाय आरो टाइल्स होगासिनो दङ नै, टाइल्स जाबगासिनो बेयाव। टाइल्स जाबगासिनो दङ बेयाव। माबादि नुदों लोगोफोर खोन्थाहर। सिलिंआबो वाइट जाबाय आरो टाइल्सआबो वाइट जाबाय नै, होगासिनो दङ। दिनैहाय रुम मोनसेखौ कमप्लिट खालामगोन बिसोरो। गाबोनहाय नैबेखौ होनो मोनगोन। मिस्थ्रिफ्रानो नैबेखौ रोखोमबो लाङाखै नै, बेखौहाय बे गुदुं दोननायमोन ना, बेखौ दायो बानायलांनो नागिरदों मिस्थ्रिफ्रा। बेखौ ससेल' आद्राल' फुटिं दानो मोनबाय नै, कमप्लिट खालामलाङासै बिसोरो, मावगासिनो। हेल' बायदि, हाय ब्ल'। खामानि मावगासिनो बिस्राफोर। बे लगायखानानै दोनदों नै माखासे। हेल' बायदि, हाय ब्ल' मिस्थ्रि। लाजिबाय बिस्रा, रायलायासै। औ, नैबेखौबो गाबोनसो फुननो मोनसिगोन। माबा मा होनो, गाबोनसो माबा दाननो मोनसिगोन, फुटिं दाननो मोनसिगोन। खोरखिनि बियो, खोरखिखौ आङो नै ससे ग्लास होगोन नालाय नै, जा माल माथाखौनो बेयावनो दोनसोनाय जादों नै। फालेंबो दं, दाखालि फालें बायनानै दोनफैनाय गंनै लायदोंमोन आङो, नोंथांमोननो खोन्थाखादों। बेयावनो सोनानै दोनदों गंसेखौ। खोरखिया नै ससेखौ ग्लास होगोन आरो, ग्लासआ नैबेनो नै। नैबेयो आरो नैबेयो। नैबे खोरखिनि बेयो। औ, खोनाला खोनाला खोनाला। खोनाला लोगोफोर, खोन्थाहरदो नोंथांमोनहा माबादि नुदों आं। फायखाना बाथरुम दंबावोसो नै, होबावनांगौ बेयावबो फुटिं दानबावनांगौ। ओइ दुगैनोसै सिख्ला, जारौआथ'। हा मा होनदों? सोरखौ होनदों? ए आंलाय आंखौसो होनदों। दुगैनोसै नै, दासो स्कुलनिफ्राय फैदों। लाजिबाय, बालायानो थोनाय नंला नै, गाबोन बिहरबावनांसिगोन। बालायानो थोला नै लोगोफोर, बालायानो एसेल'सै। माइ गायदोंमोन खाथियावनो, बेवहायहा माइयानो गैया देग्लाय, जायाखै माइयानो। सिमलाया मालाबा हाबलां नोंथांमोनहा फैयोब्ला, फन खालाम। मावगासिनो दं। नैबेखौबो फुटिं दानबावनांगौसो, बिराद खामानि दंबावो।
गाखोबा गोग्लैजांगिलायलांबाय आं बैखौ दा आं बिदि फिसा फिसा माबायाव गाखोबाथाय बोरैबा मोनो हाखानाय नङा आङो दा बायदियाव गाखोनो बाथौखौ मैया आग्लायनायखौ एसे फुथिं दानना गालांदों बिसोरो बेबो बारा गोबाव गैला हानोसै ओरैनो बाथौखौ बहायथ'नानै दोनदों नै स्टिलनि बाथौ बियो आंनि नोंथांमोननो खोन्थाखाबाय आं सिगांनि भिडिअआव ओइ उस्ताद मा बेटारि सलायनोसै बेटारि सलायनो नागिरबाय नोङो माथो बेटारि माबा सलायनो नागिरनाय बादि पाइलट बायदि थाखो बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै आंबो दासो फैदों थिनालिनिफ्राय एसे रेस्ट लानोसै आङो